Hello, Snapper. Good morning. फुंबिलिनि बायदिसिना खुलुमनाय बावहरबाय दिनैनि ब्लगखौ आङो नैबे आंनि बिन्स एवनायनिफ्रायनो स्टार्ट खालामलायबाय स्नापर एवनाय मानि फ्रायबो खालामा टमेट'बो होदों ओमफ्राय गाजरबो एसे खोरदुखुस खालामनानै होदों माने फिसाजोना मेगना एसे प्रब्लेम जादों नालाय गाजर जानो थिनबाय गाजरखौ ओरैनो जाया नालाय बेबायदिनो ओंख्रिफ्रावनो एसे खोरदुखुस खालामनानै होखुमानानै होनांसिगोन ओमफ्राय गैया ओमफ्राय बिथिं स्टार्टनो गाइखेर साहा फुदुंबाय आंथ' लाल साहा लोंखांबावबायसो आङो बेदर संदों नै सानाफोर दिनै बेदर मोनजानोसै जोंहा बेदर दाउ बयलारसोहाय जाबा दा जा ओमफ्राय नैबेजों संगोन आङो नैबे थास'जों संनो नागिरदों ओइ थास'नि कालारा मानो बिदि जाखोसै आं मिथिनो मोनलाहाय सयथि ओइ रुइबायबो दसेनो नै थास'जों संनो नागिरदों थास'जों दाउ बयलारजों माने बेजों एवबा गेब्लेजानो गिनानै आङो बेखौ एवनानै नैबे साराय गिदिराव एसे रुनानै लाग्रोदों आरोखि दसेनो रुइगाबाय बेखौ मोजां एवनानै बाव हरनोसै दा थास' आबर न'निफ्राय लाबोनाय थास' आबरा दरथाम दंबावोमोन नालाय बेजोंनो दाउ बयलार जासाबनोसैलाय दिनै ओंख्रि संनायावनो फन फैनानै फन रायलायनानै दासो सुरु खालामलायबाय आंना भिडिअआ ओंख्रियाबो मोनबाय नै आंना थास'जों दाउजों ओंख्रिया नै सोनाबाय दहाय मोननानैथ' आङो भिडिअ खालामनाय जायासै ओमफ्राय नै जानो नागिरनायाव खालामबाय आरोखि जा गोथाव जाखादों माने आं थास' आबरखौ बिराद गोथाव मोनो आरोखि ओंखाम जाना लानोसैहाय दरथामल' जागोनहाय बारा जाया बेदरखौ बारा मोनजाया देहाफ्रा ओरैनोबा दासो एसे जाहांदों जाजालाबायनाय नङा बेखौल' जागोन दा मोनायाव एसे जालायगोन ओंखामाबो एसे खामहांलायबायसोमोन नै ओमफ्राय नै बियो फालें मैद्रु बेखौ एसे जानोसै फालेंल' नङा आरोखि फालें मेथि बेसर बुथुलाय लगायनानै गोथाव मोनो आङो संलायबाय बेखौनो ओंखाम जाना लाग्रोसैलाय सनाफोर बिराद गोबाव जाखाबायमोन आङो ओंखाम जानाय भिडिअ लाबोयैया दिनै गोसोखांलायबाय आरोखि आंनि ओंखाम जानायखौ नोंथांमोननो एसे शेयार खालामसै होननानै थास' ओंख्रि टेस्टि जाखादों सनाफोर ओरैबायदि मुस मुस मोनलायखादों थास' ओंख्रिया जा गोथाव जाखादों बेदर जायैयाबो ओरैबायदि गोबाव जाखाबायमोन ओंख्रि नांबावसिगोनसो ओंख्रिखौ खुरैसेल' जानो होननाया जोब्बायबो नै एसे लादेरनांसिगोनसो बिराद थास' ओंख्रिबाथाय एसे बांसिन नांखागौ आंना एसे सुरुब दावलाबायनोबो मोजां मोनो ना बेबायदि एसे सुरुब दानबासो मोजां मोनो आं सोलायबावसै ओंख्रिखौ आदाखौनो लाबावबायसो आदा खुरैखौनो लाबावबाय बाहा खम जानो रोंबाय बायनो गोथाव मोनखायो ओरैनो थास' बेदरसो लाबोलायबावबाय नै रुब्रुबोखा माने आङो सेरनै लाबोदोंमोन नालाय ओमफ्राय न' खाथियाव दरनै हरदोंमोन फिसाथ' रुनानैसो जाजोबखादों बेखौ ओंख्रिबो जायाखै जेबो जायाखै ओरैनो थास'नि बायदि रुयै जाखादों बिराद गोथाव मोनो बिराद मोजांखाबो रुबो रस गोनांखा आरो थास'आबो बेदरखौबो जाबाथाय एसे हारा मोनजाबाथाय गोजोननाय मोनो आंना मोदोमबो जाबाथाय मोजां मोना जाखां होलायबाय सोनाबाय दा नै नोंथांमोननो मिस्टारखौ देखायखोमानो आं मा मावदों बियो नै जेबो रोंखाया नायनाय आइजिउ इजिखा बे नै ना सायग्रा नुबाय जेबो रोंखाया
मोजाङै हांदो बिराद थै दं बाथै माबायदि नुगोन बेखौ माबे सिनायनाय नङा मागुर माबायदि थेंगोना बायदि नुगोन सिनायनाय नङा थेंगोना जानांगौ बेहाय एसे आलदाखाना आलदा साइडआव दोन होनबालाय दाना होननानै बे केस होनाय सिनाया आं फायनो उनाव फिसा बिदिनो प्लेट गैया बावनो दोनथ' ससे आलदा अबाय फोराननांगौ मोरै सेरफुबायखो दे ना खिगारनाया बेखौ मानाया सेरफायो बिदैसो दंमोन दे जि बोलोसो होबाय मानसियानो ना सायदों मालाय बिखुनजोमोननो जाहोनोनो फोराननानै दोननो अबाय फोरानो बियो आं मा मिथिगौ आं अबाय मा मोननांगौ बाव फोराननो हायाव फोरानहैदो प्लास्टिकआव फोरानो ना बामि ना सिंगि ना मागुरमोन बे सिंगि सिंगि 250 थाखानि सेरसेनि बारा जागोन ना फोराननानै दोनसैनो मालाय नै बिखुनजो मोननो जाहोनो माजों जायो दुन्दिया गोरलै लाबोखाना लाबोखाया सबायजों जानो खुसिया बायदि नुबाय ना बामिया नै आयौ माबा बायदि गोलोमखांबायसो नामा बैयो जायगाया ना बामि फोरानसैनो मालाय नै मागुर ना सिंगिखौ दोनबाय जानो बोथिसे बैथिं हरासै गोजान गोजान दोनबाथ' रानगोन ना रानाथाय जारलासो मानो जाबजाब दोनखो बैथिंखौ हरबानो जायो बै लानजायखा हनै एसे गोजान गोजानबा थथ' थाथा दोनबा थाब रानगोन ना गुवारखा जायगायाव आबैज्रां हरैबो आहा फुगारजोबखाबाय आरो देनां सुबावखागोन ना दै गुदुंफोरजों एसे सान्दुङालाय जोम फुङावनो मोननायबालाय आथा राननानै थासिगौमोन बे बुस्थुआबो दोनबाय थानानै खामानावसो होबावबाय नै ना फोरानजालायलायनाय थख्थाया दा नै आङो मोनानि ओंखाम जाखां दोनखां 9:30 जालायसै आरोखि ओमफ्राय गाबोन फुङावनो केक नांगौ जाहैदों केक अर्डार दं आंना मोनसे पाइनापोलनि मोनसे स्ट्रबेरिनि माने आधा केजिनि आरोखि माने 2थासोआवसो अर्डार हरदों नालाय ओमफ्राय आं लासैनो बानायनानै दोनसै गाबोन फुङावनो लांफैगोन नालाय ओंखायनो दा मोनायावनो बानायनानै दोनखाजोबसै आं नै बेबायदि हानानै लाखाजोब्बाय आङो मोननैखौबो आधा केजिनिल'खा ओमफ्राय नै स्ट्रबेरि पाइनापोला नै गैला एसेल'सै आंना ओरैनो आं खुलासो बायखादोंमोन बेखौ क्रिमाबो वेट खालामनानै लाखाजोब्बाय दा बानायनानै लाग्रोसैलाय ओमफ्राय दाहाय मा डिजाइन होनाय जायो लास्टाव नोंथांमोननो एसे शेयार खालामसैलाय फाइनेलि केकआबो बानायखांलायबाय नै सनाफोर बेबायदि डिजाइन होबाय आङो माने बार्थडे केकबो नङा नालाय बियो ओरैनो जानोसो जाहैदों ओमफ्राय अब्लाबो आङो एसे डिजाइन होनानै होबाय नैबेहा जाबाय स्ट्रबेरि केक ओमफ्राय नैबेहाय एसे फुल बानायनानै होबाय आङो बेबायदि क्रिम एसे आग्लायदोंमोन नालाय ओमफ्राय एसे खालिबो नुदोंना बेयाव ओंखायनो आङो नामबो लिरनाङा नालाय बेखौ फुलखौ थप्पा गेजेराव बानायनानै होबाय आरो ओमफ्राय नैबेहा जाबाय पाइनापोल केकखौबो आङो बिदिनो सिम्पोल बानायबाय जेबो होआसै ओमफ्राय नैबेहाय एसे माबाखौ होबाय आरो आङो पाइनापोलनि क्रासखौनो ओरैनो एसे बोहैहोनानै होबाय नैबे जेबो होआसै आङो बेयाव ओरैनो सिम्पोलखौनो मोजां नुखाबाय नालाय ओमफ्राय नैबेखौ ओरैनो फुल बिदिनो फिसा होनानै होबाय आरो ओमफ्राय बेना लांदांबाबो माने नैबेहाय आङो एसे ओरै डिजाइन होदों नालाय ओंखायनो जेबो गाज्रि नुवासै नालाय बेयाव जेबो फुल होआसै आरो आं बेबायदि खालामबाय बेखौ बेबो आधा केजि बेबो आधा केजि आरो मोननैबो माने ओरैनो जानोसो जाहैदों सानै मानसि बेखौ सासे लांगोन बेखौ सासे लांगोन बिदि नुखो सनाफोर आंनि केक डिजाइना सिम्पोल केक डिजाइन बेखौनो बानायसाबलायबाय दिनै